हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेरावबिदा बर' इउटुब चेनेलाव बरायबाय आं बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै भिडिअ होनो नागिरदों आरोना आङो आब'नि दखानाव दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननो आङो गांसे बेखेवनानै खोन्थिलांगोन आरोना कालारा मोजां फैदो नोंथांमोना सोरनोबा नांगौबाथाय लांफैनो हागोन दखानाव फैनानै नै ब्लाउसफोराबो मबाइलानो खामानि गैला नै बोरैबा नुदो नायदो आरो थेवबो लोगोफोर नैखिनिखौ आङो दायो गांसे बेखेवनानै खोन्थिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै नांगौबा कालारखौ पसन्द जादो दामा खमसो 2500ल' नै गांसेया अफाराव दङ 2500 लांफैदो थाब गांसेल' जाना दं इ कालारा दानो लांफैथारदो सालबारियाव सोलाय बेलाय जाबाय दं नै कालारा समायनाथार नै ब्लाउसफोरा नै बेलाय बेसे दं 35 माखासेआव 35 ना 38 नै बांसिन दाम दे लोगोफोर नै 38 नैयो समायनाखा सिम्पोल नै बेयो 3K नामा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों आं गांसे बेखेवना खोन्थिलांनोसै गांसे थांनांसिगोन नारें थाङो आं थाथ'नोसै आरो लोगोफोर 25ल' इनि दामा 2500ल' नोंथांमोना नांगौबा थाब लांफैबानो जाबाय जिफोरखौ मबाइलाव फुलाला नुदों आरोना नङाबाथ' बेसेबा समायना मेगनाव नांनाय गोजाखा ओमफ्राय मबाइलाव एसे फुलाला नुदों लोगोफोरैनो 35नि गोजा आरोना बांसिनानो ल'फाय 이거 폴리스터 매집시면 한다. 폴리스터 당아. 내가 눈에 폴리스터 매집나? 35 나는 발로 불러서 내가 막 35 에이요. 이거 아까 디자인 가성이나? 컴퓨터. 타임 찍다 되는 거죠. 네, 25 मोनगोना 어, 이거 25नि 팔이 가파다네. बेखौबो आगरफोरखौ जि समायना नुदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेबो दामा 2500ल' आरोना बेसेबा दाम गोसानि बायदि नुखायो आरो लोगोफोर नोंथांमोना नांगौबा सोरनोबा लांफैबानो जाबाय आगर फिसा दंलाय नैनो आङो बैफोरखौ सोगोम बिराद मोजां मोनदों बै दहाय नायबाय माबा इयो मा होनो नै इयानि फालिखौ नायनाय बेसेबा साफाथार माबा दंलायो एरनाय ना मालाय मैथा कालार नामा मैथा गोजा कालार ओइ गोथांखौ लायाखै बेसेबां गोथांखौ लाना बेसेबा गोजोनखौ इ गोथां कालारखौ बिराद मोजां नुयोना एफोरनिसायबो आंनियानो साइज जानो नैनो 36 आनो बेसेनि 35 मोन ना 35 फालिया बाराद्राय मोजां मोनदों इनिखौ कालारा बोरैबा एकदम मोजां मोनदों आगराबो दिंखिया बिजौला गलाबाव बिदि दिंखिया बिजौ दंमोन आंनो 35 गोजाफ्राम ना दा माखागासिबो 35 गोजा आगरा साफा एसे अभारावसो होदोंलाय 35 खा खमायनो हाला आरो इनिफ्राय नांगौबा थाब लांफै लोगोफोराबो सिख्ला लोगोफोर लांफैदोसो नै थाबनो सालबारियाव दिपालि दख'ना गलायाव नङाबा सोरबा लांबा मोननाय नङाना साफा फसायनाय कालारखौ नै 25निल' ना लोगोफोर लांफैदो कालारा मोजांसिनसो बनदों मबाइलाव एसे फुलालासो नुबावदो नै 38निया लोगोफोर नै दांनोबो साफाथार नै ओमफ्राय नों बेखौ लानो होननानै दोनदोंमोन ना मानो
ओमफ्राय मानो दोननाय 38 38नियाबो बेयो गांसेल' आरोना लोगोफोर दाम गोसा नालाय बेखौ बारा लाबोनाय जायाखै 35आनो खोमा इबो 35आनो गोजा गासिबो लोगोफोर ओमफ्राय 38निया गांसेल' इ बेसे आब' 35 नै बेसेबा साफाखानै दांनैबो 35निबो ओमफ्राय नै डायमन्ड बिदि थानायसै नों लोगोफोर बे कालारनि दख'नायाबो गांसेल' आरोना बिल' जाना दङ नांगौबा थाब लांफैबानो जाबाय नोंथांमोना ब्लाउस नांगौबा नोंथांमोना लांफानोबो हाबावगोनसो नै ब्लाउसआ एक्सट्रासो दे इनि मोनफानाय नङा एक्सट्रा सोरनोबा नांगौबाथाय ब्लाउसखौ बायना लांफानो हागोन आरोना नै 35नि ब्लाउसखौनो फैगोन लायोना आरो 500 होदों ब्लाउसखौ मोनगोनलै औ थांसै नामा बिसुरि जाजोब्बाय आंखौ गैया इयो दा फैखाया औ दे नै लोगोफोर नै जोंना खिथिबाय थानायला मोनागोन इयो दे खालाम हो गथ'खौ लाना फैबाय नोङो नै लोगोफोर नै माखासे ओमफ्राय टाइमा गुबुना खैथायावमोनलाय खोथिजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो थननांसिगोनसो ओमफ्राय नै ब्लाउस माखायाबो दङ नै दख'ना माखाया नै आरो माथाबो दं मादैखौ लाफानो खोन्थाहरनि रं होनबा ब्लाउसफोरा मासे बबेयाव थांगोन नों गोबाव जागोन नामा ओं